जों नुबाय दङ दाबो जोंनि प्रेस मिडिया दाफुकसं बर' गोसा साकनो आत्मत्याग खालामनाय जेखाने सेरनो थांनाय दिपासानि जोंगाल ध्यान न बर' नुबाय दङ बर'खौ बर'खौ जे जायगा काबार थांनो थाखाय बर' न भुव बर' न सेजालायो अनेक नेता दङ प्रेस मिडिया रङ जिन दिपासा मिडिया रङ 500 টাকাनि মিডিয়া नि পর্যন্ত ভেঙে লয়ও ও 500 টাকা নিয়া ও 500 লাখ মালিক নিছে সন্ধি তাহলে মানে হিকাই দিপাসা মিডিয়া তুই হিকাই যেখানে সেখানে যে যাবো নগি দমানে जों नगला खामोन नि दाथानो जों नगला खामोन नों थगि दमानो जों नगला खामोन जों बंनि बिसे नगो आबनि बागै प्रेस मिडिया तापकसं निरब ताकिबिदि नरनि बखाबाय स्राय स्राय खेना प्रथम त्रिपुरा निरबनि लगे दङ आं दिनाव हलो बसाय निरब कग्रियो ini sini di pasar Hansani Yapi joto sini khasuksa rangsakni tapuktai bukoktono paiplia hambai taisi baya pharai ang jotono no khulungu kai binini pandani ozomate tai sini high level monitoring committee ni Adam Shambhode Burma Elias Doglam Surendra Burma Sini Adam Elias Mana Chabarai Bojino Chongphar Bojino Kharjabo এই sini debo high level committee ni Adam Shambhode Burma Elias Santai ini oponori jango tai sini National Liberation Front of Tripura Uri Group ini nai senior Captain Lieutenant Second Lieutenant Kedars tai Village Development Monitoring Committee ni fainai takuttai bukuk sengno ani paipaya kapsang majni sibhai hambaya baro haide sentini tamni bagai kutumaya nangka tamni bagai sentini o nini mandoi tawon holo sengkok salina nangka abuni tinai जों सेरलायनाय जों सालखोदोक मारमै सिनि दिप्रासारक दिप्रासा बसारक तीर्थाहानि बसारक सिनि नांगानि सिनि वानसुकमानि दैसे जों भगवान सलायनो नांगौ हायनि बागै अर बेनारस सिजाक दङ तीर्थासा थानसालि यापे अ तीर्थासा थानसालि यापे जों तामबागि नांखा जों गोबांखौ गोसोखांसाल नायथानै सानदों नखा गामियाम जायरको जेखाने सेखाने सिनि बररा बेलायते कमानजा जों अराय फरायनि दंजा जों मानथाय सबथाय जायगाय बन्चितङै दंजा जिनि दिप्रासारा तामो जों नाय अ नाय दंफाना जों सঠিক জায়গা সঠিক মানুষ সঠিক মানথাই जों मानजाङै दङ हायनि बागै जों दिनै 12 बार दिप्रासा थानसालि याफे जों जेंदाखा बसखङो बे 5टा हाइ प्रग्राम आनो नासिङै दङ नर्थ डिस्ट्रिक्ट ताइ उनकुटी ताइ दलाय ओ जागाते 5टा जागायाव जोंनि दिप्रासा थानसालि याफ्रि बान्दा नासिंलाय दङ आं पाइलाया आबनि बागै बरनो जरा रिमाइन्डिया शुद्ध काइबा ताबुसो जरा सिलेक्शन उनखा ताम बागै के देले नाकमानि ककनो खाना बागै कक साबनानि बागै जोंनि नेशनल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा 2024 4 तारिख सेप्टेम्बर जों इंडिया गभर्नमेंट प्रेसिडेंट गभर्नमेंट बाय एग्रीमेंट के फेमरिया हलो
जों दिनै जिनथि प्लास्टारनि बागैनाय अचाबजाया साननानै थानजा एरा थानजा खालायनानै दिनै मान थायनो जों सय जायगायाव थांनानै बागै माननानै दै साननानै बागै जों दिनै दै प्लास्टार थानजानि याफैनो जों मा जोंहा भाइदे नर रां आबना कयनाय नर आंकिजा फाइनेल लay थांखा फुंनि सिमि फाइनेल सिमजागो गोबां तंगै दंफोरा दिनैनि पान्डा अरो मानदय स्टेडियाम प्लेग्राउन्ड से खायनाय दंमानि हायफानो जों जिनि कमिटि रबाय सालायनाय साथुंनि जरा मा सिंफाना साथुंनि जरानि बागैनाय आ जागा साया थाया थांनाय नाम थांनाके बेलाय एक्सपेंडिचार बांनाय होननाय आबनो वानसक लायनाय जों दिनै टाउन हल अ पान्डानो जिनि कमिटि रखलायका आनो प्रपोजाल रका जाय दिनै आंबर सावमाया बोलो अ सिलेक्शन खायका थानाय सातरी गनो जों प्रोग्राम चेंना दंमानि हायफानो अ सातरी बिसिकां आं दिल्लीआव एमएसए रबाय मीटिंग दंमानि बागैनाय आं मा थांखा गाबोन खायमानाव मान्या दिनै जोंनाव 7 तारिखनि प्रग्राम न अस्पन खायनाय दिनै अ 11 तारिख मानदय टाउन हल नग दिन मिरंनि बसकांगो आं निरबाय कक सानानि जरमानखा आमनि बागै पाइप्रिया हामबाय बसकां सालागो अबा हाइकेनो अबनि स्लेचर का हाखाय वान समनि बिसिंथिनाय सारातिनि प्रदेपि जों अकबापिनाय जिनि दिप्रासा दिप्रानि बसा जों थानसा मांनाय थानसा दंखायसे जिनि मा थायनो जों माननाय थानसा ग्रिं खांके जों नासले मा बाङै दंनाय थानसा गायना ग्रिङै दंनाय हायनि बागै जत ताकताय बकसं दिनो तिनि जरा फायनाय नरना देवैसा दिबर कतनि जरा रांजनि ताकताय बकसं आं पाइफला हामबाय माया फारो दिनि नर अर हलता गते थायबेनि बागैनाय भाइदे आंगोसकांगो सुदो एमएसए मीटिंग बागै छिबि थांमानिया सिनि इंटरनेशनल फंड जे फंड नि बागै कायसा न इनवाइट करायका जे भाई मालाय फैनाय मीटिंग रिंखाबर अ मीटिंग आं थांनो लागैका आ जागावा बक जे कंपनी थ्रू दे इंटरनेशनल निफान बाय जे नक थांनानै जे सुगियानो बुंनो नक थांनाय बागैनाय कायसा स्किम दङो अ स्किम दिनै जों आसुगै सालायका इनदो फाय जों सालायका आ जागा बर सिकिउरिटी मानि सानमानि बागैनाय जोंहा बर फाइनालाइज खालामलिया सिनि थानि इच्छा आबो फान सबसे न बागै अ दिनो जों फाइनाल थाया हायफानो मुखुबि काबि फिका जाहाथे अब बुनिया फाथांगे निबागैनाय बुनिया फाथांगाय सिनि जे दिप्लासा दफारा दिप्लासा तापकसं बुपकसं माया दंजागुना बुनिनाय आबुनि बागै लिडारशिप प्रत्येक दिप्लासा लिडार दंना गबन कयना मुसुंगो जेखाने सेखाने जों ता मनगै दं बलै मानसि नगो गायसा अर्गानाइजेशन नायनायदि सेजालाय मानसि सुंगो कैसे एमडीसी एमएलए वाला लायो चीनी लोग काम खाय इलेक्शन थेकाय बुथ बिलाय पास खाय रह जाओ किंतु बुथ फाइ थांगा हंगाय एबो फाइसन फैया बुखो नंता मना ताको गिरतम बियालतम जाग्रा नोंफोरा बादा दमांखा एबो सुंबाय ग्रै हायनि बागै जों चीनी नेशनल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा जों याफ्रिसेका थानाय दिप्लासानि बागै जों समबाङै थानाय दिप्लासा थानसानि याफ्रिनो सारा देशनि बिथिनो जों जाहाथे सालाय जों थानसा खायनाय जेस्टा खायनाय जिनि हामगामानि जिनि नाहारबं जों बसखागो बे फैनाय जिनि अबसे जों दांनांगौ दङ आं कोनो लिडार बा पलिटिकल पार्टीनो सेजाय कक सामाया तामनि बागै हिंकाके नांखबानि सरावो जोंना सावो जिनि दिप्लासानो सुदा भोट की मालिक सिमी दंगी दंनाय भोट कैसे होइनाय अ भोट की बहुत मूल्यवान दङ अ भोट नना हारिनिबो मानो नना चेन्निबो मानो नना कफाइबो खायगानो हेनि बागै जों तियार मा दंनाय खायनि जंमानि रबो अबहाय थगाय नेता जों नांगिया अबहाय सेंग्रा नेता जों नांगिया
अबाहाय बाथ्रा नेतानो जों फैनांलिया जों ग्रासरुट लेभेल থেকে जों मासरामनाय नेता मासरामनाय जे न'खौनो हामदोंनाय बनासो जों नेता मासरामलायनाय आबो सिं नाहारमोन जों सावथुन बारमै फाथाराव थाङै दंमानि आहिनि जेंना फाजोंना बेगि फैया नों जेखुनु पलिटिकल पार्टियाव थांनि नों केबो माना थाया बियाबा नों निनि दि प्रसारता पकदे दि प्रसार नेतारो दि प्रसारता पकदे निनि बसाबुति इंग्लिश मीडियम परिणाम जुदिरो गामियाव जोंनि न'खराव निनि बसाबुति इंग्लिश मीडियम परिणाम जोङो नों एसेगारि गायगुरि बातिनो गामिनि न'खराव गायबोराय नाम जोङो नङाबो मैथु मानारानाय फायदे दिनि बर'दारा फैदिरो नरगात खाबाक्सा कबाक्सा इपासा थांसारि याफ्रि गामियाव थाङिनाय मा सालायनाय मान होलायनाय थांसारि याफ्रि सिसिनि नामखमानि थांसारि याफ्रि ग्रि हिंगाके जों मुंसा माइया हायसे जों सेजालायो नासलायो बोलायो रगायो जों लगै दङ ताबो जोंनि प्रेस मिडिया ताफुक सं बर' गोसा साकनो आत्मत्याग खालामनाय जेखाने सेंग्रा थांनाय इटासानि जंजाल बियान न बर' लगै दङ बर'बा जे जायगा काबार थांनो थाखांके बर' न बुओ बर' न सेजालायो अनेक नेता दङ प्रेस मिडिया रङ चिन्थिपासे मिडिया रङ 500 টাকাनि মিডিয়া नि পর্যন্ত বেগে লয়ো ও 500 টাকা নিয়া ও 500 লাখ মানে পুলিশ সঙ্গে তাহলে মানে হিকাই ই পাশে মিডিয়া কি হিকাই যেখানে সেখানে যে যাবো নগি দংমানে जों नगला खामोन निने दाथानो जों नगला खामोन नों थगि दंमानो जों नगला खामोन जों बंनि बिसे नगो आबनि बागै प्रेस मिडिया ताफकसं निरब नाकिरिदि नरनि बखाबाय स्राय खेनाय नरक खलाय थांनि गबिनि सामनो खलाय थांनि गबिनि सामनो दाङै थांनि जों नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा निरंनि लगे दङ आं दिनाव हालबोसाय निरंनो कग्रियो आं कग्रियो जिनि अर्गानाइजेशन कग्रियो जिनि हाई लेभेल मनिटरिंग कमिटि कग्रियो जिनि विलेज डेभलपमेंट कमिटि नि बरक जों नरनो कग्रियो हाइनि बागै जत जिनि युथ ताफक संग्रह जेखाने सेखाने नर गामियान तय बाहायखायसों चुक्तिया नुखुंगा सबायमान जों अबसमान हैनाय आबो मासिं सान फायका हाख्लानि जरा फायका गोबां नुखुंगा जों जिनि विलेज डेभलपमेंट मनिटरिंग कमिटि नि बिसिंथिनाय जि इनक्वायरि खालाय दङ बनुखुं बिसिसुक यांगि दंहा बनुखुं बेरा कप्लांगि दंहा बनुखुं नुखुं कप्लांगि दंहा वाति फायखाय बकस थगायखु बनुखुं मुदा करिं दंहा खुनानि बस थगाय दङ जों अनुखुं दङ जों का सार्भे खाय दङ सिनि एनजिओस र सिनि आनि पार्सोनाल किसिं सं गोबांखौ मम्बे बरक चबानान बागै यारङै दङ चबामा बिसिं दिनाय नरगतिनि हायनो आं सिनि हाई लेभेल मनिटरिंग कमिटि नि चेयारमैन ताफक चबाय दा बर्मानि थानि निरंनि बागै नरंनि बांता जारा मेम्बारशिप फैलांनाय र नरंनि बागै आं इसा प्रेजेंटेशन तुइ फैजा आंगाबो याफोरनि फ्लाङि थानाय आबो जुदि काय आलाय दंथानो कक्का बांलायदि नेक्स्ट लिस्ट सबमिट फायदि माननाय इनि जे अर फायने र जुदि कोबे मेम्बारशिप करिनि दंफंके मेम्बारशिप फायदि नरंनि बागै फाइस फैनाय अटोमेटिकली नंगनगा थाङि सगैनाय आबानिको आंनि रंना कग्रियो दिनि नाहाय सालो आंनि रंनि बोसोराव बोजा फैमानि आंनि रंना ताताल सानन बागै फैया निरंनि बागै आं नांखाय जेखाने सेखाने थांगिनाय अफिस आदर गरिनाय नोंनि मानथाना सानि दं नाम फसंनो चेष्टा खालायनाय अबश्य निरं थानि आं दिनि अबना बागै फायो जों नखा गोबांना साल चिनि नखरा सुदु साल फायखांके जों तामो मान तामो नु जों नगै मानो दिनि अक कबिरक साखांके बाक्सा पलिटिकल पार्टी र आनो साजे फंगै मानो एन्तो आंगाबोनो किरिया आं प्रसेनजित देबबर्मा हास्तेफा किरिया नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा नि कैसे सुप्रिमो आं किरिग्ला निरंनो केबो कामि थाङै लामा रग नरनो बेगे खाय सिनि पाल्लो सादे आनि पाल्लो आनो साबनाय प्रि प्रतिताम खायमान आं नायनाय
oro chung bai chung bulai koglai abo chung khoidari glak ang agi bo sawo abo bo sawo ini sawo abo doddo mak lainai nung kesak de khaitong kuput de khaitong kosom de khaitong naijani kogya bo pini musungo bo khaina thango Yaba, sini namanya di pasar Tanzania Japri. Oh di pasar Tanzania Japri no, dia buat apa ni? Tanzania Japri oh paisi paidi, sembus kelotam kainai, jenglan sungai nai. Orang, nono paisi kita saya tengah, us kano 3 tarik November, seng angin je kebangku, je NGO kotor nakpukjak adong robe ang tangbalekha Haryanawo ang tangka sini Kijing Mr. Dilip Nunisa agi chungai baksa tongo Dimasa bongke Dilip Nunisa Dimasa Dima House ni chairman tai sini tongo logiwo budule ni BDC ni abo total CM ni bubayasa Monanjai bodu boni jebo angbai tongo jeng kebangku NGO robai malai bahai kai North East ni sini di prasarong no mantai sokai tupidi man sengabo dafai wai tham seng meeting na chokha 3, 4, 5 तारीख चोखा 6 तारीख को sini MSB meeting ka MSB meeting ko bochengobo no ekonoti botisaka অচিনি যে 2024 এককে ফেমেনি ও এককতি বছর প্রোগ্রাম চালাইকা এঙ্গাই মোটামুটি বস্তু না গবই দङ হাইনি বাগै বের যতন সাইমাননা जों 2024 जों दलबुरि एकथायो अ दलबुरि बिसनो दलसानि प्रेसिडेन्ट एन्ड सुप्रिमो नि सिनि जागो न आस्ते पार्टी सिनि जागो आबनि बागै जोंगा दलबुरि रंगबो आं कबखा कबमानि जागोल जों दल थांफायनाय जिनियाव आंनि क्वार्टार आसुगलायखा जे जिनि गभर्नमेन्ट जोंनो सरकार जोंनो जे किसा पैकेज रि रहमानि रां रि रहमानि आमनो जाहाते नाय थके बागलाय मानना थिनाय एगाय आ जागा आसुगलायखा थिया दल साफायलिया अ दल साफायनि बागै जों दल थांगा खायसा डिसिजन नाखा नेक्स्ट टाइम मते आसुगै बाहायके फाइनालाइज खायमाननाय गभर्नमेन्ट नि तरफ থেকে सरकारनि तरफ থেকে ओ स्कीम के प्रोजेक्ट को साबित दाते न जमारे दिनि सानि दंगा दाते जमारे कइसे ओ प्रोजेक्ट रो सेंक्शन गई नाय बनकर थाइबनाय सरकारनि कइसे नियम दङ निनि बुं सिरेगनि बुं बरार थां कायलेबा हायनि बागै যত তাপকাই বুকুসং নরক বুজিনা নাंनाय ini নরক শুধু মানদানি বাগै ফাইয়া নরক তীর্থসা থানথানি याप्रिसि फायौने आं ओसो आइफोन सिनिक्सा प्रेजेंटेशन दङ जिनि नेशनल लिबरेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा नि इनाय जों किसा जोंनो सवामानि बिसिं दिनाय जोंनो न तेवैसा सुबानान बागै जों आं तिनि किसा प्रेजेंटेशन मानि तोका अम मानै दुर्गा पूजा सिगां बागजोंना तमानि जों टाइम कभार खायमान लिया टाइम कभार खायमान बागै अमानि नों थानि पोसक मानलिया बायदि যত কামিয়াম তনি তাপকাই বপো जाग्रा दङ अबनो आं कबकनाय कामियाम जायो जों ताबो स्लाइडारि जरा फाय दंखा जों ताबो दा थकिजाक सिरि जों ताबो दसखांगो जिया प्रेसेसिरि जों 1000 2000 बाय पाइजाक बायनाय जों भोट दिउइ ररो किन्तु अ भोट 5 बছरनि बागै जों मासिङै मा दङ और 5 বছর लेओ अब 5 दिन या 5 मास या 5 বছর के बेले लेओ अब वानसुंदि जों गोबां प्रोजेक्ट साबमिट खायजाक दङ जागाव एसिनि जाहाथे सुबजे बुंनो बाहायखि ताम रिमान मानिया अब जतन सिनि विलेज डेभलपमेन्ट मनिटरिं कमिटि नि बिसिंथि जों अब इमप्लिमेन्ट खायजाकनाय अब केबो खाति जने कोग्या उलसुगांनाय उलसुगांथानो ओले माखा मायानि खारो काकयलेदि दिनि नरंबो संगो तापकाय बुकुनो बनान कबुंगारागो हायदि बसकांगो 정말이 파이팅 दङ 파이팅 जरा जरा बखाव माथनाय जों दै थकिजागलिया जों दै जिनि बुटना मागना खायलिया समय माथनाय जिनि बुटना सय जागोन जों रिनाय हेनै जे नरा मानसुनाय
आं जेखाने सेखाने थांखै नुगौ निरनर नेतारा फादो फाय होनो आं सोङो ओंखाय जेबो दि रहमानि पासनि थुमै नुजा फैलिया इंसाव ओंखाय नुजाया गाय बताय सैले संगाना फैदे रफाय नुजाना बागै फायनाय आफ्रोनर काम खायनाय आव सिमी इनि सादि फरंग इ नोंगा गाहामनो बरा फंसे रोदैसि ओ बुदिना फुरसे बरनो शिक्षा दिना नांनाय ओ बुदि अधिकारनो जोंथनो गैना नांनाय इलेक्शन जहन भेजाल नि पायो ओ फकायना तार पर डिफिट गैनाय लेखक डिफिट रहना नांनाय अबसुतिनि समाय अबसुतिनि नाहारमु अबसुतिनि वानसमु आइदि साथुंनि जरा गबमा हाजल सामफोरनि फायनो इफिलाबो नांनाय आबुनि बागे आं तिनि दरन बसखाङाव बनो कबना बागे फायो ए मालायनि ए फ्री डिस्काशनबो नर যদি কোনো সানানি মতন তো খাंखे आं जरा रेनाय नर आनो सुनिबानो आफरो थामथाव ननि असुबिदा दं जों जिनि मनिटरिं बिसिंथि बसुंगा रिपोर्ट न कालेक्ट खाय दङ जों नेक्स्ट साल लगो जाहाथे ना थांखे जों देबो थानसालिया बेफुनबैनाय जोंनि मान फैनो जों मा साननाय अबसे जों थियार मा दंनाय अबनो दिनम थानायानि कबुकमं हायदि जरा कलक मारमै जों बेले एखाने दुख कष्ट मानजा जोंनि गामियाम जोंनि नखरो अबनो आं नुबसखङो आं खाबै खुबै कयनन मुसंगो नरक नखना 2024 sini officer sini cadres ada proposal dikha sir kami thang bicycle kaisa satlagi maya kami salogoi thangmaya bona cycle no se bali matlang hoiso angkai o kami bo jaga ane ang sumberka sin sabarai sarno angkai muti jaga sir abono bike so bolainai ang saka ang thaimaya phano mero palkai thunginai wa paye yakrai boiri dinninai ang borok no sawoi borok yakrai boiriu oro nong area bo jagani phano sia borok bahayna chubjaya जों गोबां मा chubjaya nupungrongno जों जे माति थंगै जों सबालाया जाव हायदि इफ्रासा थानसानि याप्रिनि मिनिं मेन उद्देश्य जों जतन मा बुजिलायनाय जों कायसा बाय कायसा सबानि बागै जों साथियार मा दंनाय अबसनि रंथानि आनि कबुकमु बे कबुकमु ओंखाय दिनै मानदै आमथायनि टाउन हल जे प्रोग्राम फायनो रोंला आं अबनो कबुकौ बसखां सालागता कारजोंदि एमन जागाव नावनो बार जों रिंला ताम बागै हिंखाय दिफासा थानसानि याफ्रिनो जुदि थानसा ग्राक खाने हिंखाय जों मा फायनाय मा थांनाय मा हिंनाय अबनो सेलावैनो मा फायनाय अबनो जों थाने आं बार कबुकौ इनिते बाते किसे आं साना मुजंगौ साया हांगे बथा दंथग्ला नों यारो सैमेया बो जागावो स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে কাইসা গভর্নমেন্ট রাংরিখা যে উসমুক হাউস নিবাগিনাই ও উসমুক হাউস ও জায়গা তংসিনি আং কদম দকাই নেমেনি গাमियाम थारगोन सुनुगिया जों गोबां गथ'बो इलेक्शन फैगांखाय नेरंनि बसखाङाव कुबैखौ न कुबै फैनाय नेरंनि बसखाङाव ब नेता ब नेत्री गोबाबायै मोसालायमा रनो नुबैने हायजि पिक्सा थुरखि नुबनाय नरनि बुद्धि रहमानि नेतार बरकता मंगलाय दं दतरा पिक्सा तिया पचबजा खायसि एबो काति मंगला फगिना फायदिनो न निने बागै कै स्क्रिनिं बायतनि दिगासन नेशनल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा हास्टेफा ग्रुप अबनो समायतांगो दि प्रसारनो हांसा खायने बागै जों समायतांगो हायदि आं तै गोबां सालिया आं बागै गांखे आनि तेगेसा प्रग्राम दङ ओ प्रग्रामाव थांगि एटेन्ड खायनांगौ ओंखाय दिनै जे हासाल सामथानि फायनाय दाखुकथाय बुकुकसं आनि खाजानि रानसाकनि दाखुकथाय बुकुकसंनो आनि खुलुमुं जिबाय याफारै आनि कगनो अरन मुथाका हामबाय